हेल' लोगोफोर, नोंथांमोननो मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। स' बिदिब्ला नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ जोबजासिम। आं दिनै नोंथांमोननो मोनसे एप्सनि भिडिअ लाना फैदों। दा नोंथांमोना बेवहाय जयेन जानो हागोन आरो लोगोसे आर्निंबो खालामनो हागोन, प्रफिटबो खालामनो हागोन। दा एप्सनि मुङा जादों माइनक्राफ्टार्स होनो। नोंथांमोन, आं लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनदों, बेयाव थांनानै डाउनलड खालामबानो जाबाय। दा बेवहाय मारै खालामनांगौ आं खोन्थानोसै। दा बेवहाय फार्स्टआवनो सिगांग्रो रिसार्ज खालामना लाग्रोनांगोन आरोना। नैबेयाव रिसार्ज ओंखारदों, ओमफ्राय नैबेयाव उइथद्रल, ओमफ्राय इनभाइट टास्क, ओमफ्राय रिडिम गिफ्ट, ओमफ्राय माइ डिभाइस, ओमफ्राय रबट टिम, ओमफ्राय प्रफिट। लोगोफोर, दा नोंथांमोना नुखाबाय जानांगौ। दा जों फार्स्टआव प्रफिट खालामनो थाखाय जों बाय खालामनांगोन, माने बायनांगोन आरोना। बेहाय जादों जिखुनु बुस्थु बायनानै माने माइनिं खालामनो हायो। दा बेवहाय आं नोंथांमोननो खोन्थानोसै। दा नै आं गाहायाव फैगासिनो दं। दा नै मानसिफ्रा माने बिराद माबा रिसार्ज खालामगासिनो दं। नै सोरबा नै 8,000, 80,000, 10,000 बेबायदि रिसार्ज खालामगासिनो दं आरोना, बे माबाखौ बायनो थाखाय आरो। दा बे गाहायाव हम ओंखारदों, हमनि खाथियाव ओरै मनानि मना सेम्बल ओंखारदोंना गोथां, सब होनो बेखौ। आं बेयाव क्लिक खालामसै। दायो क्लिक खालामनाय लोगो लोगो नैबेयाव बाय अपसन ओंखारबाय। दा नैबेयावहाय जिखुनु बुस्थुखौनो बायनानै माने प्रफिट खालामनो हागोन आरो। दा सापस आं खोन्थानोसै नोंथांमोननो माबायदि जायो बेयाव। दा नैबेयाव हाइ स्पिड मिनि माइनार प्र', दा बेवहाय माबायदि आं बेखौ खोन्थानोसै नोंथांमोननो। दा बेयाव मा खालामनांगौ, फार्स्टआव बायग्रोनांगोन आरोना। 500 थाखानि नैबे प्राइस ओंखारदोंना, आं नैबेयाव रेड कालारनि एर' होदों। ओमफ्राय डेयाव 19 थाखा खरि मोनगोन आरोना, वान डेयाव। ओमफ्राय घन्टायाव बेसेबां बेसेबां जागोन बेखौ हिसाब खालामबानो ओंखारगोन आरो। घन्टायावनो माने बिदिनो माने माइनिं जाबाय थागोन आरो, माने रिसिभ खालामना लाबाय था आरो। ओमफ्राय सानसे सानसे थानानैबो खालामनो हायो, लोगोसे खेबसेनो ज' 19 थाखाया हाबगोन आरो बेयो। ओमफ्राय 365 डेजसिम माने बियो खामानि होगोन आरो लोगोफोर। ओमफ्राय नैबे गाहायाव खोन्थादों एस्टिमेट टटेल इकुइपमेन्ट रिभिनिउ, माने टटेल मोनगोन गासै 7,270, माने टटेल फैसाखौ मोनगोन आरो। उनाव माने नेबाय थानांगोन आरो नों 365 डेजसिम 500नि इनभेस्ट खालामनानै। ओमफ्राय नै बिदिखौसो लानांगौ हायोबा लोगोफोर। नैबे डे ना, बे 5 डेज, 5 डेनि नैबे पिरियडआ भेलिडिटिया सानबानिल' बियो। नैबे 1,000निया दिनाव 800 खरि हाबगोन आरो बियो पार डे, अनलि 5 डेजनि थाखायल' आरो। ओमफ्राय घन्टायाव बेसेबां बेसेबां खरि हाबो बेयाव रिसिभ खालामबाय थाबानो जाबाय आरो। रिसिभ खालामनायनि अपसन ओंखारखायो रिसार्ज खालामखांबा, बेयाव 800 खरि माने पार डे मोनगोन। ओमफ्राय बेहाय गाहायाव खोन्थादों एस्टिमेटआव टटेला रेभिनिउआ बेसेबां जागोन, 4,000 जागोन। सानबायाव माने 4,000 जागोन आरो टटेल। बेबायदि बेखौ बायनानै माने माइनिं खालामनो हागोन आरो लोगोफोर। बेनो जादों आं दिनै नोंथांमोननो भिडिअ लाबोनाया। आरो खम खमनिबो दङ आरोना, नैबेयावहाय नायनो हागोन बासिनानै, जेनेबा रिसार्ज खालामनो हागोन बबेखौ खालामो, बेयाव गासिबो दंजोबखायो। दा बबेखौ साबसिन मोनो बेखौ बायनो हायो आरो। दा आंथ' नैबेखौनो मोजांसिन मोनदों आरो। दा नैबे सानबानिखौ, नैबे सानबायावनो जुदि 4,000 होयो नालाय, 1,000नि रिसार्ज खालामदो, ओमफ्राय पार डे 800 मोनगोन। ओमफ्राय सम लानानै मालाबा खेबसेनो सानबाजों माने ज' जाजोबगोन आरो, 4,000 माने क्लाइम जागोन आरो, माने रिसिभ जागोन आरो खेबसेनो। बेबायदि खालामनो हागोन लोगोफोर। रिसार्ज खालामनांगोन आरोना फार्स्ट टाइमाव। ओमफ्राय रिसिभखौ माबोरै खालामनांगौ होनबा आं बेगाव थांफिनसै हम स्क्रिनाव। नैबेवहाय माइ डिभाइस ओंखारदोंना, र' माबा ओंखारदों बेखौ काट खालामनि। नैबेवहाय माइ डिभाइस, बेवहाय रिसिभ फैबाय थागोन आरो, बै फैसाया जमा जाफैबाय थागोन आरो। बेवहाय रिसिभ खालामना लाबानो जाबाय आरो माइ डिभाइसनिखौ। ओमफ्राय नैबे रबट टिमा जादों मोनसे रेफारनि आर्निं श' जागोन आरो। नैबेयाव रेफार खालामोबा नैबेवहाय नोंथांमोनाबो रेफार खालामनो हागोन। रेफारावबो मा दं, आर्निं दं, इनकाम दङ। माने रेफार खालामबा नैबेयाव श' जाफैगोन, ओमफ्राय नैबेयाव रिसिभ खालामना लाबानो जाबाय। ओमफ्राय नैबे प्रफिट रेभिनिउ फैसा रिसार्ज खालामनाय आरोना बेयाव। दा रिसार्जखौ फार्स्टआव नैबेयाव खालामबानो जाबाय। नैबे आं रिसार्ज होदोंना, नैबे रिसार्जआव क्लिक खालामबानो जाबाय। दा बोरै बोरै खालामनांगौ आं खोन्थानोसै। दा नैबेयाव सेलेक्ट खालामबानो जाबाय बेसेबांनि माने रिसार्ज खालामो, बबे प्लानखौ बायनो सानदों, 300नि प्लानखौ बायनो ना 500नि प्लानखौ बायनो ना 1,000नि प्लानखौ बायनो। आंनिबाथ' 1,000निया साबसिन आरो। दाना 1,000निखौ बायबा जुदि सानबायावनो 4,000 मोनोबा 3,000 प्रफिट थायो। दा बे मोजांसिन आरो आंनि थाखाय बेस्ट। दा आंबो बायनानै दोनदों आरोना मोनसे आइडियाव। दा नोंथांमोनाबो बायनानै लानो हागोन। ओमफ्राय नैबेयाव रिसार्ज खालामबानो जाबाय। ओमफ्राय गुगोल पे, फनपे अपसन ओंखारजोबगोन आरो पेटिएम, सिटिएम बबेजों रिसार्ज खालामो दा नोंथांमोना खालामनो हागोन। आं लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनदों, नोंथांमोना माबा खालामबानो जाबाय, रेजिस्टार खालामना लाबानो जाबाय। ओमफ्राय एप्सबो दङ, एप्सखौ नोंथांमोना प्ले स्ट'राव मोनगोन। दा आं लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनखाबाय आरो ना, नोंथांमोना बेयाव थांनानै डाइरेक्ट जइन जानो हागोन। ओमफ्राय भेरिफाइ खालामना लाबानो जाबाय मबाइल नाम्बारखौ। स' आं नोंथांमोननो बेनि सायाव आरो लाना फैबावगोन भिडिअखौ मोजांनो, आरोबाव बोरै बोरै उइद्र' खालामो दा नोंथांमोना रिसार्च खालामना लाबानो जाबाय। बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनबाय लोगोफोर, नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोनलाय। गोजोन्थों, बाय बाय।